मिथिखागौ जानो हागौ सारा मा मा खिथाखो नोंथांमोना सोरबा फैनो गोसोबा फैनो हागोन आरो बे मन्दिरावहाय मोजां आरोमोन जायगाफोरखौ नायनानै एसे गाइस आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बोरैबा गोदान भिडिअ लाना फैदों भिडिअआनो जाहैदों जोंना स्कुलनि मानसिफोरखौहाय माबा जानो लांनो नागिरदों आरोना पिलिस्टारि जानो लांनो नागिरदों ओमफ्राय जों दा थांनो नागिरदों बास गंनैनाव बुंलाबाय आं भिडिअ लाबोथाराखैमोन नालाय ओमफ्राय बे जानो थांसिगोन नालाय जोङो गोदान भिडिअ लाबोबाय आरो नेकाबालियाव जानो लांगोन ओमफ्राय जायगाफोरखौ माबायदि देखायलांबाय थागोन जों मन्दिरबो खुलुमगोन आरोना नेकाबालियाव जों दायो मोनफैबाय लोगो आंना जों दायो मोनफैबाय ने बे साननै फिसाला आरोना मोनामोन ना बिराद दावराव मन्दिर खुलुमनो जाय दङ हाय लोगो मासि मोजां नुदों जायगाखौ गोजौ गाखोबाय जों मासि गोजौ खारलायलायदो बेसेबा गोजौखा मोनहैबावाखै हासो दंबावोसो गैला सानदों आङो मेंजोबखाबाय फावसायलायलांदो खालामनानै खारलायलायना गाखोदो जों हाय हौवा मानसिफोरानो गाखोनो हायाखै आरो जोंलाय मिथिखागौ जानो हागौ सारा मा मा खिथाखो नोंथांमोना सोरबा फैनो गोसोबा फैनो हागोन आरो बे मन्दिरावहाय मोजां आरोमोन जायगाफोरखौ नायनानै